बिथांमोननि सेक्रिफाइस आत्मबलिदान आरो बिथांमोननि शहीदनि जि बिनिमय बेखौ मिजिंथिबाय बयनिसिमबो फिन खेबसेबाव साबायखर बावनानै आजिर এই খেলৰ যোগেদি একতা ভাতৃত্ববোধ আৰু এনাজৰী আৰু শান্তি হৰাই ভেৰগাঁও অঞ্চলত বিৰাজমান হৈ থাকিব তাকে মই ঈশ্বৰৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাই মোৰ চমু কথা ইয়াতে সামৰিছোঁ बयखौबो फिन खेबसेबाव आं खुलुमबाय सारनिसिम बे समाव जों बाहागो लानो हादों पिलन बिरगिरि बिटिसिनि बारग' लोगो बुंथिगिरि सार नेरसोन बर' बिथांखौ गावनि सिनायथि लानो थाखाय खावलायदों लोगोसे गांसे आर'नाइजों बर'नि थाखाय गुरै खावलायबाय जोबथा गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ किक अफनि गेजेरजों बेखेवगोन ओंखायनो माने गेदेर साराथ' आलासि बिथांमोनखौ बाहागो लानो थाखाय गुरै खावलायदों नेशनेल एन्थेम बे समाव जोङो एन्थेम समखौ जागायगोन बेनि सिगाङावनो 1 मिनिट कन्डलेन्स खालामनो थाखाय बाहागो लानाय साफ्रोमबो आलासि मानगिरि बिथांमोनखौ आरो लोगोसे रायजो राजाफोरखौ खनसेयैनो जयै बाहागो लाफानो थाखाय गुरै खावलायबाय जागायबाय लाइट ग्रीन आसाम राइफल्स शिलं बे समाव आर'नाइजों बर'नि साबायखर थाबाय सारनिसिम बे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायनो सानदों डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि लबराम बर' बेरगामि गुदि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि खावलायबाय बे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायनो सानदों उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां जोंनि गेजेराव बे समाव सिनायथि सानदों बर'निनो सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि Fergau Pulisni Assistant Professor Sir Jitu Bromo बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायदों लोगोसे आं सारनिसिम बर'नि थाखाय गुरै खावलायबाय बे समाव सिनायथि होनो लादों फेरगाव हालामनिनो कतलापारा सर बोले itu
Isto. This match meeting champion. এমনি তো কোনো আলোচনা করার নেই না ঘুমালো গোল Champion team. Assam Rifles Shillong. This ব্যাপারে একটা হুকুম নালে পড়ে টাকা চলে যায় রাস্তা হাত উপর করে দিয়েছে মোটামুটি খেলা বন্ধ করে দেন তারপর আপনি বিমানগিরি আসেন কোথায় আপনি বিমান দেখতে মন করেন Refe con eso, ¿no? Relapón. All I know is you can have it.